जोंनि Mwsa फिल्मनि एक्टर एक्ट्रेस एक्सोना तालियाजों ladies and gentlemen Mwsa नै लास्टनि मालाय फट' खेबजादों एक्ट्रेस फट' लाबाय ओमफ्राय नै खेबजादों Bebek brother-a मोजां ना मोजां औ जोंबो मोजां मोनदों दे टाइगार फिल्म नायसै गासिमोन खुलुमबाय नोंथांमोन जोङो दा दाहार खुथियाव Mwsa फिल्म नायनो थाखाय फैदों औ दा जेबो जाथ'वाखै दा टाइमा खैथा जागोन ओमफ्राय सुइथा र' नायनांगोनसो मबाइलाव नों नायदो न' टाइमखौ नायनोसै नै 6:42 दा जोङो जायगा लाफैबाय बेनिफ्राय ओरै मा होनोमोनलाय मिथुनजय ब्रादार दङ बेनिफ्राय ओरै एक्टरमोन दङ हेलौ नील ओरैनो मानसिफ्रा जाखाजोब्बाय जानाया स्टेजआ बेनो जाहैबाय ओरैथिं फुरा मानसिफ्रा बुंलाजोब्बाय ओरैथिं लांदां दंबावो ओरैथिं खिथुना 100 थाखानि ओमफ्राय मा होनोमोनलाय जों जिरायना 1.5 लाखनि जों जिरायना 1.5 लाखनि ओरै 1 लाखनि दङ 1 लाख ना खिथौसो ओमफ्राय माबायदि एक्साइटेड जेनेबा नायनो ट्रेलारावथ' बरिया ओमफ्राय दा फिल्मा माबायदि जों नायनो नागिरदों जाहैबाय नायखांनानै नोंथांमोननो सियर खालामगोन माबायदि ना ससे हगारगोन जादों नायनायसै बिनिफ्राय दाख्लै रोदा फिल्मा माबायदि जाया बारा इन्टारेस्ट मोनाखैना गोबां ससियेल मिडियायाव बिदिनो एसे एनै माबा माबि होनलायलायनाय नुदों आरो बिदिनो बारा मोजां जायाखै मायाखै होनलायनाय दा दिनैनि बे Mwsa फिल्मा माबायदि जागोन नायनोसै औ मोजांबाबो गाज्रिबाबो गाज्रि होनग्राथ' थाखायो बिदिनो दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दिनैनिखौ माबायदि जागोन फिल्मा लागाव हाबनाय देखायनोसै आं नै थाखानि जायगाना हाब्रुखौ जाजोब मारै जाखो सिरिसा Where is the energy, man? Energy of what happened in Sunia. So excited or not? I am very excited. I'm to be not excited though. Mwsa film release. Wow, very good. Mwsa, you know Mwsa. So hello once again, Nintangmana. So I'm Lucky Sohani, student of Bodo University. I'm studying MBA. I am from Sulpeta under Baksa district and at present I am settled down in Kottayam. So our chief guest to please come up on the stage. So guys, man, be a Brony entertainment today. Asal apa sih? Berapa viral jadi beratnya. Bondo bayi hinca komit setelah. Kumsi lau sudah lain juga. Bonian kan. Ala di bari, cuma nak kerba. Kumsi lau saya pride sana betal sih. Lagau nih sasa jala kurung je. Asal lebih senang baik. 90 degree Celsius kurung. Akai kopnani derai. Kau nih. Dah lah jenuh. So ladies and gentlemen, call upon the stage. Sulit Nainw अब सिनेमा नायनो फैदों जोंहा टाइगार and Deepak Ramsihari sir, Vice President of BCAA, and also late Shanti Goyari's wife, Ranjita Brahma. रायजोफ्रा थाब थाब जाजानो लुबैबाय स्पिचटा होसै होननानै बुंगासिनो दं So guys, सोर सिनाय आंबोथ' सिनायहरला नैबे जोंना राजश्री एक्टर नैबे बे आर'नाइ गोथां गाननाया ओमफ्राय ओरैथिं जोंनि Mwsa फिल्मनि एक्टर एक्ट्रेस एक्सोना
आर'नाइजों मान होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय लिंसार फुजा ओमफ्राय थ' आर'नाइजों मान होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय प्लेट नोलाय एसे बुं खालामबाय हा लागाव एबार देखायसिगोन फटा माबाबाय दा गाबखोमानो नाङा रायजोफोर मोसाया माखौ बुङो टाइगार टाइगार ना लायन टाइगार स' फाइनालि गाइस जोङो माने दा मोसानायखौ खेबला खेबलि जों सिगाङाव जिरायफैथ'बाय ओमफ्राय दा नै फिल्मा जानो थांगासिनो दङ दाबो माबाया माने कानेक्टरफ्रा कम्पिउटार क्लास जानाय बायदि मोनलायलायबाय जोंना ब्रह्म एन्टारटेनमेन्टआ होगासिनो दं आसला लागाव दासो इनफर्म खालामगासिनो दं नै दाबो जायाखै आलासो बबेनिफ्रायबा सोस्लायगासिनोसो जाला ओरै जोंना गरम जाजोब्बाय जालालै माथो फिल्मानो दाबो जाया मिथुन मा होनो गाज्रि खोथा ना जारला नेनांबाय थाबाय टाइमा 10थासो जाबायदां जोङो दा फिल्म बानायगौ माने जेनेबा 10था जाबायना नै बोरो ए ओमफ्राय दा स्टार्टआनो जायाखै खयथायाव जोबहैगोन 2था 3थासो जालायहैसिगोन खोमा ओरैथिं आलासिफोर दंजोबो माथो खालामनो टेकनिकेल इसु दासो नै लोगोफोर जानो थांगासिनो दङ डिबि निउस मिडिया पार्टनार दासो जासिगोन खोमसि खोमलाव मुसा दासो एबार लोगोफोर दा फिल्मा जोब्बाय बिनिफ्राय माबायदि मोनखो फिल्मा बरिया इमोसनेल आरो लोगोसे फाइटबो दङ बिराद बुलायनाय मा होनबावनो आरोना बुंनो हाया बिराद मोजां दायो नै जोंना आर्टिस्टफ्रा मोसागासिनो दङ बिराद मोजां मोनदों फिल्मखौ नायनानै आंथ' गाबनोसो ओंखारलायबावदों इमोसनेल हारिनि थाखाय बिराद जौगानो लुगैदों आरो एक्साइटेड जादों आं बिदिनो नुलांबायबा बिराद गाबनो लुगैयोना बिमाखौ गारनानै दा फिल्माथ' मोजां नोंथांमोनहा जाय जाय नायनो एक्साइटेड नोंथांमोनहा नेनानै थाबानो जाबाय ना उनावहाय नायबाय था नोंथांमोना ओंखारबा दाथ' दा प्रिमियार श'सो नालाय दा उनावहाय ओंखारबा नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय आरो नोंथांमोना जेनेबा नायनानै माबायदि जायो उनावहाय मिथिला जिखुनु जाया माबायदि मोनगोन जोंथ' दा गाबनो ओंखारलायदों मिथुना जेबो मोनाखैदांलै आरो सिरि मोदै हुखुमाबाय थादों थानो हायाखै आं गाबनो ओंखारखायो फिल्म माने गोसोआवसो नाङो आरो मोजां नांदों दे होमबा मोजां ना मोजां जोंबो मोजां मोनदों दे जोंना बिबेक ब्रादारा जोंना नै आदा महिलारिया फट' खेबजानो नागिरदों नै सिख्लाफ्रा फट' खेबजागासिनो दं एक्टरटिस गोजा खेब्बाय मालाबादो माबाखौ फुजि एक्ट्रिसखौ हालालै नोंजों बोरै ब्लारसो जाबाय मोखाङानो माने खेबद' नै सिब्रा सादाया गोजाजोब गासिबो बा बिथि दे फट' खेबजानो नागिरदों नोंहा लायासै सेलफि लायासै ए नै दहाय ना जों ओरै बारबोबावदों मिथिबाय बैयावसो मोजां बारबोबावदों मानो बुंनांगौ नामा भिडिअ बानायाखै नायखांबाय ओमफ्राय फिल्मा माबायदि मोजां आं गाबनो ओंखारबावदोंसो मिथिबाय ना लास्टआव नङा फार्स्टनिफ्रायनो ओमफ्राय एसे गेजेर खन्द' जेनेबा एक्सन इमसनेलबो बिराद इमसनेल बिनिफ्राय फाइटबो दङ ना बिराद बरिया
बिदिया जोंना मबाइल मानि माबा खेबजानो नागिरदों आरो फट' ओमफ्राय नै सिस्टार थांनोसै आरो ना थांनोसै आरो माने उन्दुनो ओंखारबायना बिसोरबो नङा होमबा माथो होनबावनो जास्ट बिदिनो आरो जोंना फट' लाबाय ओमफ्राय नै केपेबिलिटि नै लास्टनि मालाय फट' खेबजादे एक्ट्रिस एक्ट्रिस बिसोरना सुटिं सना नोंथ' खेबजायासै मानो खेबजाया औलै जिखुनु जाया सोरजोंबा सोरबा फट'खौनो खेबजानो मोनासै होमब्लाबो जेबो नंला नै आदा माबायासो बिराद खेबजाबाय मोसा फिल्मनि गुन्दा मा होनोमोनलाय गुन्दा लाग्राफ्रा मोसाखौ गिग्राफ्रा मालाय सेलफि लागासिनो दं लोगोफोर दान खालि जाजोब्बाय बयबो गयिं जोब्बाय न'आव खयथा जाखो टाइमा लोगोफोर टाइमा 1ता जालायलांबाय आयौ थैबायलै जोंल' नै आदामोन दङ जों थांसिगोन ओमफ्राय फिल्माथ' बिराद बरिया दा भिडिअखौ फोजोबनांसिगोन उफाय गैला दा नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला भिडिअखौ मोनफा लाइक खालामदो ओइ मिथिनोसै मा खालामनांगौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो कमेन्ट माने मोनायाव खस्थ' मस्थ' भिडिअ नायफिननाय जाबाय नोंथांमोनहाबो मोसा फिल्मखौ नायनो नेबाय थाबानो जाबाय ना एक्साइटेड जाबानो जाबाय नङा औ दा नोंथांमोन थेंक इउ फर वाचिं बाय दिनैना ना टाटा गुड नाइट गुड नाइट बाय